हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दायो आं नोंथांमोनजों मोनसे लेटेस्ट आपडेट लाबोदों बेंकनि साख्रि आरो बे साख्रिया जाबाय बेंक आसाम एफएक्स बेंक। स' नोंथांमोना अनलि आसामाव एप्लाइ खालामनो हागोन, गुबुननो हाया। थ' नोंथांमोना जोबोर चान्स दङ बेखायनो। आरो पस्टआ मोजाङैनो दङ, 100 दङ आरो पस्टआ जाबाय एसिस्टेन्ट। स' नोंथांमोना सेलारिखौ मोनगोन 18,000 निफ्राय जागायनानै 68,000 प्लास ग्रेड पे थाबावो। जों बेखौ गासिबो अफिसियेल नटिसनि गेजेरजों नायगोन। दा ओंखायनो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों मोजां मोनोबा लाइक खालामनो हागोन आरो नोंथांमोना साबस्क्राइबबो खालामना लानो हागोन बेबायदि आपडेट मोनबाय थानो। दा जोङो एप्लाइ लिंकआव फैनाय लोगो लोगो बेबायदि मोनगोन आरो बेनिफ्रायनो अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड खालामनो हायो। दा एप्लाइआ सोलिगासिनो दङ, लास्ट डेटआ 13 मे। स' नोंथांमोना मबाइलजोंनो एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथांमोना एडमिट मोनगोन 21 निफ्राय 29 नि गेजेराव मोनगोन मेयाव आरो एग्जामाबो मेयावनो जागोन, 29 मेयावनो जागोन। दा जोबोर सर्ट प्रसेस। थ' नोंथांमोना जायफोरा इन्टारेस्टेड दङ एप्लाइ खालामनो हागोन आसाम एफएक्स बेंकआव। बेयाव साख्रिया बारा ओंखारबाय थाया। स' नोंथांमोना चान्स मोननायावनो एप्लाइखौ खालामना ला आरो रेजिस्टार खालामबा स' नोंथांमोना रेजिस्टार मोनदों आरो लगइन मोनदों। दा रेजिस्टार खालामनाय लोगो लोगो जोङो लगइन खालामनानै आइडि मोनखांनानै जोङो एप्लाइखौ खालामनो हायो। दा एप्लाइ प्रसेस नांगौबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव येस बुंबानो जाबाय, एप्लाइ भिडिअ नोंथांमोनजों लाना फैगोन। दा बिदिबा जोङो नायनोसै फैदो अफिसियेल नटिफिकेसन जे बे पस्टआव साबैसे एप्लाइ खालामनो हायो आरो सोर सोर एप्लाइ खालामनो हायो, लोगोसे एग्जाम फिसआ बेसेबां दङ। दा बेखायनो नोंथांमोना क्लिक फर एडभार्टाइजमेन्ट दङ, बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनाय लोगो लोगोनो अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड खालामनो हागोन। दा ओंखायनो जों डाउनलड खालामबाय फैनायसै दानिया। दा नोंथांमोना भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो एप्लाइ खालामनो हायो जायफ्रा इन्टारेस्टेड दङ। दा बेयाव अनलि आसामनिल' एप्लाइ खालामनो हागोन, बेखायनो बेयाव बारा कम्पिटिसन जाया। नाथाय बेयाव पार्सेन्टनिबो बाथ्रा दङ, ओंखायनो बयबो एप्लाइखौ खालामनो हानाय नङा। दा जोङो पस्टखौ मिथिखाबाय जे एसिस्टेन्ट होननानै आरो ग्रेड पेआ जाबाय 18,730 निफ्राय जागायनानै 68,040 रुपिस पार मान्थ आरो लोगोसे प्लास ग्रेड पे दङ 4,400। थ' नोंथांमोना आरो एक्सट्रा मोननाय जागोन बायदिसिना बेवहाय दङ, ब'नास दङ। पस्टआ गासै 100। क्वालिफिकेसना जाबाय जायखिजाया डिग्री पास, ग्रेजुवेट आरो लोगोसे सेकेन्ड डिभिजन होनजाबावो। बेनो जाबाय 55% नांथारगोन, सेकेन्ड डिभिजनबाबो 55% नांगोन। जायफ्रा 55% गैया डिग्री लेभेलाव एप्लाइ खालामनो हाया आरो नोंथांमोना बेसिक नलेज, कम्पिउटार नलेज थानांगोन, होमबानो जागोन। एक्सपिरियेन्स दङबा जायफ्रा मावखांखानाय अब्ला नोंथांमोना 10 मार्क्स मोननाय जागोन। थ' नोंथांमोना बेयाव होनाय जागोन आरो गैयाबाबो एप्लाइखौ खालामनो हायो। बैसोआ जानुवारि 1, 2022 खौ लानानै 21 निफ्राय 34 इयार्सनि गेजेराव जानांगौ आरो बे जाबाय एक्सट्रा एज बेयाव रिलेक्सेसन होनाय जायासै। 21 निफ्राय 34 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन। दा लोगोफोर एप्लाइ स्टार्ट जाबाय 29 एप्रिलनिफ्रायनो जादों आरो लास्ट डेटआ 13 मे। बेनिफ्राय एग्जाम फिस दङ दै, बेयाव एप्लिकेसन फिसआ जाबाय 550। थ' गासैबो कास्टनानो बे एग्जाम फिसखौ होनांगोन, बेयाव जेबो एक्सपेक्टेड गैया। स' नोंथांमोना जायखिजाया 550 पे खालामनांगोन आरो बेनि एग्जामा फैगासिनो दंखायो, थाबैनो खालामदो। सेलेक्सन प्रसेस होनाय लोगो लोगो अनलि एग्जाम, बेनिफ्राय पार्सनेल इन्टारभिउ मोननै सिस्टेमाव जागोन। फार्स्टआव एग्जाम आरो बेयाव पास जानाय लोगो लोगोनो पार्सनेल इन्टारभिउ लागोन आरो बेयाव नोंथांमोना पास जायोबानो साख्रिखौ मोननाय जागोन। आरो जायफ्रा साख्रि मावखांखानाय अलरेडि, अब्ला नोंथांमोना माखासे सिस्टेमनि गेजेरजों खालामनो हायो एप्लाइखौ, बेखौ आं बुंबाय थाला। स' नोंथांमोना मिथिखागौ। दा बेखायनो नोंथांमोना थाबैनो एप्लाइखौ खालामना लानो हागोन। दा लोगोफोर बेखिनियासोमोन आपडेटआ आसाम एफएक्स बेंकनि साख्रि। स' नोंथांमोनाहाय बे अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगोनो थ' जायफ्रा एप्लाइ खालामनो गोसो दङ थ' लगइनबो खालामना नायनो हागोन। लगइन खालामबा बेबादि नोंथांमोननि इमेल आइडि, बेनिफ्राय इउजार आइडि बा पासवर्ड होनानै लगइन खालामबानो नोङो बेनिफ्राय प्रिन्ट खालामना लानो हागोन। आरो गोदान बा निउ नोंथांमोना रेजिस्ट्रेसनाव थांदो, एप्लाइ अनलाइनाव थांनानै बेबायदि प्रसेसआव फैनो हागोन आरो प्रसिड टु एप्लाइआव क्लिक खालाम। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो पस्टआ एसिस्टेन्ट ओंखारखायो, गावसोरनो ओंखारखायो। नोंनि नाम फार्स्टआव, गाहायाव मिडल नेम दंबा होनो हागोन, गैयाबा लास्ट नेम एबा टाइटेलबो होदो, मबाइल नाम्बार होदो, इमेल आइडि होदो। स' बेखौ होनानै पासवर्ड होनानै नोंथांमोना साबमिट खालाम, आइडि मोनगोन आरो आइडि मोननाय लोगो लोगो गासैबो नोंनि सेकेन्ड प्रसेसआव नोंथांमोना फिल खालामनांगोन। थ' बेनिसिम लोगोफोर आसाम एफएक्स बेंकनि साख्रि।